जानो गोनां हाबाफारियाव BKWSCनि बेन्दोंआव थानाय गं 22 जिल्लानि अनगायैबो अरुणाचल, नागालेन्ड, सोनाब बेंगल, त्रिपुरा, नेपालनिफ्राय थान्दैफोर बाहागो लाफैगोन। 28 आरो 29 जानुवारियाव जानो गोनां मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि बोसोरारि जथुमानि लाइखुन्थियाखौ दिनै मोनसे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै गायसनबाय। साननैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां हाबाफारिखौ सराइदेव जिल्ला बेंगनाबारि दावखा फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुंनो साखाफारा। सराइदेव जिल्ला बेंगनाबारि दावखा फोथाराव फैबाय थानाय जानुवारि दाननि 28 आरो 29 अक्ट'खालि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव खुंगा 10थि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंगोन। बेनिखायनो दिनै मोनसे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै ब्रह्म धोरोमनि आवाथि सावनाय, ख्रिस्टान धोरोमनि कीर्तन खननायजों मोनसे नेम खालामनानै लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीनि सामलायनायाव गिबि गायसननानै होयो बर' कसारी अनसाय हायुङारि खुंथाय एबा BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा गिबि गायसननानै होयो। गौतम बसुमतारीनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। दिनै जिहेतु सराइदेव जिल्लानि बे दावखा फोथार बेंगनाबारि बेयाव 10थि बोसोरसालिया जथुमा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेखौ खुंफुंनायनि दिनै जिथु गाहाय खुन्थिया गायबाय फैगौ 28 आरो 29 जानुवारि 2023 मायथाइयाव जानो गोनां जिथु बे गायसननाया मोजाङै मोजां जाफुंजोब्बाय आरो बेखौ जोंना गायसनना फैबाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। आं बिथांसिम नोंथांमोननि चेनेलनि जुगै बिथांसिम साबायखर बावदों। लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावबाय। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जायफोर मेल जायो जों नुबोबाय थादों जोंनाव फ्राय 3,000नि बांसिन डेलिगेट्स फैयो गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय। जोंनि गं 22 जिल्लाल' नङा आसामाव थानाय बिनि बाहेरायाव थानाय साखाथिनि रायजो अरुणाचल, नागालेन्ड, मेघालय जोंना कमिटि दं स्टेट कमिटिफोर आरो बेजों लोगोसे वेस्ट बेंगल आरो गुबुन राष्ट्र हिसाबै गुबुन हादोर हिसाबै बांलादेश आरो माबानिफ्राय फैयो नेपालनिफ्राय फैयो जोंनाव थान्दैफोरबो फैयो आरो गासै 3,000निबो बारा जायो बेयाव थान्दैफ्रा। दा बेखौ खोब गाजा गोमजायै जों साननैनि हाबाफारिजों एबार बेयाव खुंनो नागिरदों। फैगौ बोसोरफ्राव थांनाय बोसोरफ्राव सानथामनि हाबाफारि जायोमोन एबार खिन्थु जों एसे माखासे जाहोननि थाखाय बेखौ साननैयाव फोजोबनो आखायाव लादों आरो बे खोब गाजा गोमजायै जागोन बे जिल्लायाव। आरो बे सराइदेव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे साखाथियाव थानाय डिब्रुगड़ जिल्ला आरो तिनसुकिया जिल्लाया बिथांमोनाबो बेयाव हेफाजाब होफादों आरो बे खोब गाजा गोमजायै खालामनो नागिरदों। आरो बेयाव जिहेथु बानजाय आफाद खोब गोख्रों मोनसे बानजाय आफाद दङ होननानै दङ बेयाव दाना होनाय जादों। बिनि लकेल MLA धर्मेश्वर कुंवर बिथाङा बिनि आफादगिरि आरो बिनि गाहाय बानजायगिरि हिसाबै बिनि MP तपन गगৈ आरो बेजों लोगोसे मिनिस्टार सासे जगेन महन बिथाङाबो जोंजों लोब्बा दंफायो। जों आसा खालामदों रायजोफोरनि दिनैनि जिथु गाजा गोमजायै बाहागो लाफैनाय बयबो मदद होफैनाय खौसेथि बर' सुबुं आफादल' नङा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोर जोंजों हेफाजाब होफैदों आरो साखाथियाव थानाय गुबुन गुबुन हारिनि जेब्लाक अर्गेनाइजेसनफोर दङ बिथांमोनाबो थाफैदों। साखाथियाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फोरोंगिरि आरो प्रिन्सिपाल बिथांमोनाबो जोंजों सहयोग होफैदों। गतिके जों आसा फारिदों फैगौ बे 10थि बोसोरसालिया जथुमा जानो गोनां बे मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै आसा फारिदों। आरो बेयाव जोङो गाहायै आसामनि गिबि मन्थ्रिखौ गाहाय आलासि हिसाबै जों मोननो हास्थायदों आरो बेजों लोगोसे आसामनि स्पिकार थाबाय आरो आसामनि गुबुन गुबुन बिफाननि मन्थ्रिफोर थाबाय आरो फैगौ थांनाय बोसोरफ्राव जेरैहाय जोंनि बोसोरारि जथुमाफ्राव जोङो गुबुन हादोरनिफ्राय जेरै आलासि लिंहरदोंमोन बांलादेश एबा नेपाल बिदिनो बेयाव फैगोन आरो माखासे रिसर्स पार्सनफोर फैगोन जों बेखौ आरो बेजों लोगोसे बर'नि गेजेराव थानाय जानाखि माहारियारि आफादफोर दङ बे माहारियारि आफादफोरनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ जों लिंहरनायजों लोगोसे BTRनि चिफ बिथांमोनखौबो जों आलासि महरै जों बेयाव मोननो हास्थायदों। बे जाफुंगोन होननानै जोङो आसा फारिदों। बेखौ जों फैगौ डेलिगेट सेसनाव जिहेतु खुंजानो गोनां जिथु जथुमायाव डेलिगेटआव जितु थान्दै मेलाव जों माखासे गोबांथार सावरायनो गोनां जोंहा बाथ्रा दं बेयाव। जेरैहाय जोङो जाहैबाय 3थि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि अर्गेनाइजेसन। सागानगिरि आफाद हिसाबै BTRनि दफाफोरखौ मावफुंजोबनायाव जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों थानानै जोंबो ज'यै जिहेतु प्रेसार होबोदों। आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु BTRनि बायजोआव
बे सुक्तिनि दारैनो जों मोनसे गावखुंथाय मोनबाय। बे गावखुंथायनि दारै जाहाथे जोंनि रांखान्थि जौगानायजों लोगोसे जोंनि राजखान्थि मोनथाय, सोलोंथाइ दावगानाय आरो जोंनि सामाजिक जिबिलाक माबाफोर दङ बेफोरो जोंनि सिनायथिफ्रा जाहाथे रैखाथि मोनो। बेखौ जाहाथे बे काउन्सिलखौ जाहाथे जोङो गामिफोरखौ थिसनजोबनानै बियाबफोरखौ दानानै बिसायख'थिसिम लांनानै बेखौ गोख्रों मोनसे जोंनि अट'नमास काउन्सिल दानो हायो बेनि सायाव जों सावरायगोन। मानो होनोबा दासिमबो बे गामि सोसननाय, बियाब दानाय बा इलेक्सन प्रजेक्टसिम जों बेखौ लांनो हायाखै, बेफोर जायगा मोनगोन। आरो बेजों लोगोसे जेब्ला कमन इस्यु दङ दैबाना आरो हा खुरखानाय आरो बेजों लोगोसे हानि मोनथायफोर 2006नि फरेस्ट राइट एक्ट, गुबुन गुबुन आयदाफोर, गोबां आयदाफ्रा जोंनि बे सावरायमेलाव बाहागो मोनगोन। आरो बेजों लोगोसे माखासे जिल्लाफ्रा गावसिनि जिल्लाफ्राव जेब्ला थासारि, जेब्ला समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जेब्ला लाना फैगोन बेफोरनि सायावबो जोङो सावरायनाय जागोन बे मेलाव। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।